मोनदोंबा जोंनि अबस्थाया काप सुबुंनो गोनां जादोंमोन। दिनै जारिमिनाबो फोरमायो जों बबेबा मोनसे दखानाव ओंखाम मोनजायोब्ला ओंखामनि थोरसि सुबुंनो गोनां जादोंमोन। जोंखौ बेबायदि गिदिर हारिया नासयनानै गावसोरजों गोरोबफ्लेनो बाध्य खालामदोंमन। बिनिनो गोथां जारिमिन दिनैसिमबो दङ। खैराबारिफोर बायदियाव गोबां सुबुंफोरा दिनै टाइटेलाल' लोगोसे दङ, बर' राव रोङा। कालाइगावफोर बायदियाव दिनै दैमारि बसुमतारी गोबां बर'फोर दङ, नाथाय जोंनि रावा गैलिया, दख'ना गाननाय गैलिया। थ' बेबायदिनो जों बहुतनि बिखानिफ्राय सा सानजा भारताव थानाय बयनिख्रुइबो देरसिन ट्राइबेल हारिया गोमालांनो नागिरबायमोन। दिनै बेखौ नुनानै बै समाव MA कमप्लिट खालामना फैनाय व्यक्ति पलिटिकेल साइन्सआव गावनि पार्सनेल लाइफनि थाखाय सिन्ता खालामाखै। जाथिया बुहुमनि बिखानिफ्राय गोमालांनो नागिरनायखौ उपाय गैयै हाथियारनि संग्राम खालामनो सिन्ता खालामनानै BSF खौ जोनोम होदोंमोन गेदेमा बिथां DR नावला सारा। जों दिनै बिखा बुनानै बुंनो हायो बे BSF नि जारिमिननि थाखायनो जोङो खर' दिखांनानै एसेब्लाबो थांना थानो हादों। आं बुरासुब्रिनिफ्राय फैनानै दिनै पुहुराबारियाव आंनि गोसोआव जाखांनाय राव, आंनि मेलेमाव जाखांनाय गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोननि गेजेराव जेबो गोनो गोथो गैयाजासे बिमानि रावजों फोरमायनानै होनो हानाय अबस्थायाव दिनै थादों। BSF खौ जुदि 1986 नि 3 अक्ट'बराव नाग्ला सारा गावनि पार्सनेल लाइफनि गोजोननि थाखाय सिन्ता खालामनानै जुदि दायामोनब्ला जोंनि अबस्थाया बे थागौमोन ना थायामोन दिनै सिन्ता खालामनोल' गैया। नैबायदि जातिखौ अनबोनाय, जातिखौ फोथांनानै लाखिबोनाय सासे लिडारा दिनै सुक्ति खालामखांनायनि उनाव सुक्तिकारि सिगनेटरि जानानैबो जोबथेसालियाव मानसि नङै बायदि जोबनानै दोनजादों। बिथांखौ बुंदों स्पेसियेल जेल, नाथाय मोननै फिसा फिसा खथायाव बिखौ सारि सारि बोसोरनिबो बारा जोबथेनानै दोनबाय। आं बेबायदि व्यक्ति BTC निफ्राय हाइस्ट नाग्ला सारखौ जेलाव खबर लाहैग्रा। दावहा फोजोबखांनानै आं गावनि न'आव थांफाफिनाखै, दिनैसिमबो आङो DR नावलानि न'आवनो दिनैबो थायो। थ' बेबायदि अबस्था दिनै जोंनि लिडारा, जायखौ दिनै पुहुराबारिनि सासेबो व्यक्तिया जेलाव थाबाय थानायखौ लुबैयाखै। गासैबो दिनै उदां अख्राङाव फैनायखौ दिनै हास्थायदों। नाथाय बे जोंनि हास्थायनाय आरो लुबैनाया माजों जाफुंगोन दिनै जों बेखौ ओरैनो बुङाखै। जोङो फोरमान दङ, जोंहा प्रुफ दङ। सुक्तिनि उनाव जोंनि समायसाफोरा जोबनानै फैयासै। बेखौ बुजिनानै थांनाय 2020 मायथाइनि BTC बिसायख'थि समावनो बारग' NDP आ खावनै बाहागोआव बावदोंमोन। आं BPF सापर्ट खालामदोंमोन। खावसे NDP फ्रा जोंहा इउनाइटेड फरमनि जेनेरेल आफादगिरि सांग्रेमा बिथांमोना UPPL खालामदोंमोन। जों मानो खालामदोंमोन? मानोना जोंनि गोथाङै थानाय सुक्तिनि उनाव नुजानाय समायसाफ्रा राजखान्थिजों थोंजों सोमोन्दो दङ। राजखान्थिनि जुदि अनसायनाय मोनाब्ला जोंनि मोनसेबो समायसाफ्रा जोबनानै फैनाय नङा। जों बेखौ बुजिनानै गावस्रानानैबाबो जों सहाय खालामदोंमोन पलिटिकेल बेकिं मोननो थाखाय। दिनै जों बुंनो हायो जों सहाय मोनाखै, जायनि थाखाय गेदेमा बिथां DR नावला सारजों लोगोसे जोंनि गोबां लोगोफोरा जोबथेसालियाव दिनैसिमबो जोबजानानै दङ। जोंनि लोगोफोर जायफ्रा बाहेरायाव दङ, केसफोरा दिनै उइथड्र जायाखै। जोंलाय मानोथो जोंनि बे केसफोरखौ उइथड्र खालामनो नागिरदों? जोंलाय मानोथो पार्टि दालायनानै DR नावला सारखौ जेलनिफ्राय बरननो नागिरदों? जों मोनसे बाथ्राखौ बुंदों, जों जारिमिनाव मोजां रोखोमै गालांनो। दिनैनि जुगा इन्टारनेट जुग, 5G दिनै मोनफैबाय। जोंनि जे दावहा, बे दावहायाव जायफ्रा जिउ बावदों, दिनैसिमबो गावफ्लेजानाय फट', दिनैसिमबो 7-6 लारियै गावफ्लेनानै फुथुनानै दोनजानाय फट', दिनैसिमबो जोंनि लोगोनि देहायाव गुलि नांनानै थै र' गनानै हां थिफुं थिफुङै मुंख्लं जानाय भिडिअफोरा इन्टारनेटआव दिनै एभेलेबेल। नैबे पुहुराबारियाव 100 बोसोरनि उनाव जोनोम मोननाय इयुन जोलैयाबो बुजि मोनगोन जे बर' हारिनि गेजेराव बेबायदि मोनसे संगठन दंमोन जायहा बे हारिखौ गाबथानो थाखाय गावनि थै आरो जिउखौ बावदोंमोन। बेखौ दिनै इयुन जोलैयाबो गम मोनगोन। आरो नैबेबो थागोन, जुदि जोङो समयसाखौ समाधान खालामनो हायाब्ला बर' जातिखौ फोथांनो थाखाय गावनि जिबनखौ आखाइ मुथियाव लानानै दावहा होबाय। बे दावहारुफोरा दावहा फोजोबनानै गावनि केसखौ फोजोबनो न'आव थांफाफिननानै हा आरो मोसौ मोसा फाननानै आगोर मोनाखै। एडभकेटनो फी होनो दिनै हाजिरा मावथिंबाबो आगोर मोनाखै। जे बेबायदि जातिखौ फोथांनो गाबथाबोनाय मोनसे संगठननि दैदेनगिरिफोरा दावहाखौ फोजोबनानै जिउ जोबजासिम जोबथेसालियावनो थानो गोनां जाबायनो, बेबो दिनै जारिमिनाव थागोन। बेखौ जों दोनलांनो लुबैयाखै। मानोना जों बुंनो हाया बर' हारिखौ फोजोबनो बै समाव समायसा फैबाय। BSF खौ दानानै गोबां बर' रायजो राजा, गोबां बर' लाइमोनफोरा गावखौ बावसोमनानै हारिखौ फोथांनानै लाखिबाय। दिनै जुदि 50 बोसोरनि उनाव आरो जातिखौ फोजोबनो बेबायदि समायसा फैयोब्ला सोर नांगोन बे बर' जातिनि थाखाय? जुदि नांग्राफोरनि जिबना दावहा फोजोबनानै जोबनायाव जुदि जेलावनो थानो गोनां जायोब्ला, नांग्राफोरनि जिबना जातिनि थाखाय नांनाय समाव मोननाय मोनफ्रोमबो केसफोरखौ फोजोबनो थाखाय गावनि सम्पति फाननानै जुदि फोजोबनो गोनां जायोबा सोर नांगोन बे बर' जातिनि थाखाय? जोंहा बेखौ बारग' NDP आ गिनाय दङ। बिनि थाखाय जोङो जारिमिनाव मोजां रोखोमै गालांनो जोंनि मोनफ्रोमबो समायसाखौ जों समाधान खालामनो नागिरदों। आरो बिनि अनगायै दिनै NDP आ जेब्ला दङमोन, जोंनि आखायाव जेब्ला हाथियारफोर दंमोन, जों जेब्ला संग्राम खालामदोंमोन,
जोंनि 100 बोसोर गाहाम रायजो जाबोनाय गामिफोरा होखारजानो थाखाय नटिस हरजायाखैमोन दिनै जों बुंदों खाफाल गाज्रि जोंनि बेसेन गोसा भटखौ होनानै जोंनि माखासे सुबुंफोरखौनो दैदेनगिरिनि मासियाव जों फज'बाय 20 बोसोर जों सरकार मोननायनि उनावबो लासिंसिं दिनै 150 बोसोर जाहांहां गामि लासिंसिं दिनै 120 बोसोर जानाय गामिफोरा दिनै होखारजानो नटिस हरजादों दिनै जों बेयावहाय बुंगोन जोंहा समायसा दङ जों बे हानि फिसा जोंनि आबै आबौआ दंफां जिब जुनारजों फाइट खालामनानै दंफां हाग्रा दानफायनानै मानसि थाजानाय सोदोमस्रि सोरजिग्रा बर' जातिया बे हायाव नाथाय दिनै जोंनि दैदेनगिरिफोरनि दैदेननाया गोरोन्थि जानायनि थाखाय जोंखौ गाइड खालामनो रोङिनि थाखाय जोंनि हाया दिनै मियादि पाट्टा गैया जोंनि हाया दिनैबो सरकारियावनो थाबाय जोंनि हाया दिनै फरेस्टआवनो थाबाय मेगन गाज्रि सुबुंफोरा जोंखौ होखारनो थाखाय नटिस हरनो खाबु मोनबाय बेवहाय दिनै जों बुंगोन जों खाफाल गाज्रि गावनिनो गभर्नमेन्ट जोङो भट होनानै जोङो सरकार बनायदोंमोन नाथाय दिनै जोंनि हानि समस्याखौ समाधान खालामना होनाय बै दैदेनगिरिफोरखौ जों नुवाखै बेवहाय बे मोनफ्रोम समस्याफोरखौ समाधान खालामनो जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ दादों जोंखौ फोथाय जों बे हानि थाखायनो जोंनि लोगोफोरा मुंख्लं जादों दिनै जों खाफाल मोजांखाय साफ्रोमबो बारग' एनडिपिफ्रा थांनानै थाबाय नाथाय जायफोरा मुंख्लं जाबाय बिथांमोना ओरैनो जायाखै जोंनि हानि थाखाय जोंखौ फोथाय दिनै पलिटिकेल पावार मोनोब्ला जों दिनै माबायदि जोंनि हाखौ गायसनफिननो हायो जोंखौ नोंथांमोना बुजि मोनगोन हाथियारा जेब्ला जोंनाव दङमोन जों जेब्ला संग्राम खालामदोंमोन जोंनि हानि एगेन्स्टआव सोरबा सुथुरा फेरलेबसेबो साननो साहस मोनाखैमोन जों हानि थाखाय संग्राम खालामदों दिनै गोबां जायगाफ्राव दिनै असान्ति जानानै दङ मानो दिनै जों बेबायदि अबस्थायाव थानो गोनां जाखो बिपिएफनि 15 बोसोर सासन सरकार मोननायनि उनाव इउपिपिएल आरो बिजेपिआ जोंखौ 5 बोसोर सलायबाय जोंनि हानि समस्याखौ मानो समाधान खालामासै बुहुराबारि गामियाव भट बिनो आथिं खुलुमफैनो हाबाय जोंनि दैदेनगिरिफोरा बे 20ता बोसोराव देरहालांखांनायनि उनाव समाजनि थाखाय मावथारनांगौ खामानिखौ बबेबा फारसेथिं दोननानै गावनि सम्पति आरजिनायाव बेस्थ जानायखौ दिनै जों नुदों बे 20ता बोसोरनि बिटिसिनि राजखान्थिनि जारिमिनाव दिनै मानो बेबायदि जाखो भट बिनो फैनो हाबायब्ला मण्डलखौ हानि नामजारि खालामनो पुहुराबारियाव मानो थिनहरनो हायासै सार्कल अफिसारखौ मानो थिनहरनो हायासै पुहुराबारियाव भट बिनो जुदि फैनो हाबायब्ला राजखान्थि दैदेनगिरिफ्रा दिनै मावनो गोनां खामानिफ्राय आनज्रायना थानायखौ जों नुदों बेवहाय बे मोनफ्रोम समस्याखौ समाधान खालामनो बिपिएफ थानायनि उनावबो इउपिपिएल थानायनि उनावबो एनडिपिआ मुंख्लंफोरनि बिथायाव एपिबिखौ जोनोम होदों जोंखौ फोथाय जों धन सम्पति आरजिनो आखायाव पावार लानो थाखाय गारि गुरा बायनो जोङो बे पलिटिकेल पार्टीखौ जों जोनोम होआखै जोंनि गेजेराव नुजानाय हा हुनि समस्या जोंनि गेजेराव नुजानाय ड्राग्सनि समस्या बेफोरखौ बन्द खालामनो फोजोबनो थाखाय जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ बिपिएफ आरो इउपिपिएल थानायनि उनावबो जों बिटिसिआव जों जोनोम होदों जोंखौ फोथाय नाम्बार 2 जोंहा जारिमिन दङ जाय जारिमिनाव दिनै बे पुहुराबारिनि गामिनि रावबो सासेबो बेक्तिया बारग'आखै आरो आं बाख्नायगोन दिनैनि समाव जों जेब्ला नांबाय थादोंमोन सोरबा क'क्राझारनि सेंग्रा सोरबा गलाघाटनि सेंग्रा पुहुराबारियाव जुदि फैदोंब्ला बेलेग जेबो बाथ्रा बुंनाङाखै आं आफादनि सासे सेंग्रा जेब्लानो खोनादों बै न'खरा गावनि न'खरनि सासे फिसा बायदि अनसायनानै दोनदों जों